आच्छा जोङो दिनैहाय क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनि बे क'क्राझाराव जेसेबां हाइस्ट मार्क मोनदों CBSE आरो सेबा बेखौ जोङो पार्टिनिफ्राय बरायदों आरो बेनो उद्देश्यआ जाहाथे गथ'फ्रा माने इयुनाव गावखौ दानो थाखाय थुलुंगा मोनो आरो जों फाइनान्सियेलि जाहाथे सापर्ट खालामनो हायो जोङो बेवहाय दिनै मोनसे साइटेसनजों लोगोसे 20,000 थाखा हरफादों दा बेबादिनो जोङो गथ'फोरखौ फरायनायनि थाखाय दिनै गोबां शिक्षा गुरुफोरखौ लेंहरनानै दिनै बुजायहोदों दिनै गोजोननाय मोनदों आरो गोबां स्कुल कलेजनि प्रिन्सिपालफ्रा हेडमास्टारफ्रा नुजाफैदों गार्जेनफोर फैदों आरो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम दिनै जों BPM निफ्राय खालामनो हाबाय आरो सरकारि भाबै जोङो अभारअल मोनबा डिस्ट्रिक्ट BTC नि दा बेवहाय जोङो टप 10 आरो सायख'बावगोन दा बेवहाय जोङो बड' MIL एसामिस MIL जिखुनु MILआव बांसिन नम्बर मोननाय बेनो 3 लाख थाखा होनाय जागोन आरो इन जेनेरेल बे टप 10 बे हायार सेकेन्डारि CBSE बा सेबा बेवहाय जायफ्रा टप 10 आव सेलेक्सनाव गाखोगोन बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन दा बे जों फाइनान्सियेल सापर्ट खालामनाय गरिब दुखियानि फिसाफोरनो दिनै सापर्ट खालामनाय बे हाबाफारिखौ BPFआ देग्लाय प्रथम जों लाजेनदों आरो जों इलेक्सननि जितु माने मोनसे मेनिफेस्ट' बेयाव जेखौ लिरनाय जादोंमोन आरो जों बुंबोबाय थानाय जादोंमोन बेखौ जों आखरे आखरे पालन खालामगोन बे पालन खालामनाय हिसाबैनो दिनै क'क्राझार जिल्ला सिभिल हिसाबै दिनै खालामजेननाय जाबाय गाबोन चिराङाव जागोन बिदिनो बाक्सा उदालगुरि तामुलपुर बेयाव फारि फारि जालांबाय थागोन बे प्रग्रामा जेखिजाया जों गोजोननाय मोनदों आरो मिडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर जासिदों जोंनि नैबे प्रग्रामखौ दिनै नोंथांमोना फैनानै मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायबाय बिनि थाखाय जों मिडिया बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिबाय 5 लाख आरो 3 लाख बेखौ लानानै सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों